फाइनालि लोगोफोरनो अमा हाबा खेराइ जाबाय थानानै अमाखौनो मोनजाफेरला न'आव दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव अमा बेदर एवनानै जानोसै। ओमफ्राय नै ओरै दालि ओंख्रि मोनबाय। आलु बिगुरैनो खावसे खावसे बिराद गोथाव मोनो आं आलुजों अमाजों खावसे खावसे बिदि बिगुरैनो एवनायखौ एकदम आंनि फेभरिट आरो बिदि साइसआ। सामब्राम गुफुरजों पाँचफोरनजों देनाय दै एसे हरबावनानै रुबाय थानोसै। फाइनालि लोगोफोर आंना नै अमाजों आलु खावसे खावसे बिगुरै हानायजों मोनबाय। साइज जाथारबाय दे मोनबाय आंहा गासिबो थाव संख्रि बानलु मांजोब्बाय। लोगोफोर जानोसैलाय मादैया गोथाव गोथावनो फान्थाव भाजा ओमफ्राय न'नि बानलु लाबाय आङो बानलु गोसोम दालि जहल ओमफ्राय अमा जायैआनो जि गोबाव जाबाय न'आव जायैया। ओमफ्राय जोंहाल' हाबायाव मायाव जाहैबाय थायो फिसाजोआ अमा मोनजायैया गोबाव जाथारबाय होननानै दिनै जालायबाय आरो आलु खावसे खावसे हानाय नै बिगुरैनो बिराद गोथाव मोनो आं। पाँचफोरन होलायनानै एवदो खावसे खावसे जाखावथारनोसैलाय अमायाबो देसि मोनदों मोनलायथारदोंहाय। ओमफ्राय सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय अननानै मादैनि जानायखौ। गोथावथार हाथायनि बानलुआ माबा आलु बेगर ब्राव ब्राव दैखौनो नाजाङाखै। बुरैनायखायनो दालि ओंख्रि जाबा एसे थाबथानो नागिरग्रा जाबाय गोब्रा जायोना।
जा मोजां सान्दुं दुंबायना फान्थावा न'नि जि गोदै ओमफ्राय लोगोफोर जानाया गोलाव जाथारो ओंखायनो बेखौ आं हारसिं मल हाजोबनोसै नोंथांमोनजों मल हायला जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर